खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आं बे ज्योति एफेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे सावगारिखौ लानानै फैबावबाय दिनैनि बे लाबोनाय बे सावगारिनि गुबै ओंथिया बेनोदि बावैसो सिगां जोंनि आसाम सरकारनिफ्राय जेरै मिउजिकेल हिलिंनि सायाव जाय बिथांमोना माखासे जोंनि ससियेल मिडिया आरो टिभिनि गेजेरजों जों नुनो मोन्दों जेरै बिथांमोना माखासे आयेन पास खालामबाय एबा बिल पास खालामनायनि सोमोन्दै बिथांमोना जोंनो मिथिहोदों आरो बे बिल पास खालामनायनि सोमोन्दै आंबो दिनै बाइबेलनि सोमोन्दै लाखिनानै दिनै बे सावगारिखौ नोंथांमोननिसिम आङो एसे मिथिनो थाखाय आं आवगायबोदों नोंथांमोना दिनै बे गासैबो होनाय आंनि बिबुंथिनि लोगोसे आरोबाव सावगारिफोरखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन सोखाजानाया गोरबोनि पुंसाहाय मोनसे मोजां मुलि सोरबा सुबुङा जुदि गोबां देहानि लोरबांथियाव आरो बेमारनिफ्राय सोखाजायोब्ला बे सुबुंनि जिउआव सानस'हायै गोजोननाय आरो बुंस'नो हायै गोजोननाया बेनाव फैयो अनदेगाफोर जेरै गोथार बाइबेलाव जों मोननो हायो लुकासनि 5 बालामनि 30 सिरियाव जेरै फारिसाइफ्रा बै समाव शास्त्र गोरोंफ्रा बुंदों बे शास्त्र गोरोंफ्रा जेब्ला जिसु ख्रिस्टखौ हमनो फैदोंमोन आरो बे समाव जिसु ख्रिस्टआ मा बुङा गोख्रोंफोरनो सोखाग्राफोरखौ नाङा आन्थाय साजानायफोरनोसो आन्दागाफोर जायफोरनियाव दुखु सैनाय बेरामफोर दं बिसोर डक्टरखौ नागिरो आरोबा सोरबा बिजाग्राफोरखौ नागिरो आरो सोरनावबा बेबायदिनो आरजखौ नागिरो नाथाय जायनियाव गोख्रों देहा बिसोर डक्टरनाव अजानाव एबा सोरनिबा आरज खालामग्रानाव बिथांमोना फैया अनदागाफोर आरोबाव दिनै आं नोंथांमोननिसिम फोरमायबावनो लुबैदों जायफ्रा साजानाय एबा बेमारिफोर बिसोर बयबो गावनि हामजानायनि थाखाय बयबो नंगौ डक्टर अजा नागिरो नाथाय गोख्रोंफोरनो नङा मानोना साफ्रोम सुबुंनि देहा आरो सोलेरा अनदागाफोर बयनिबो देहाया हाजोंनो दाजानाय राजा प्रजा मिनिस्टार अफिसार इन्जिनियार डक्टर हावरिया धोनि गोरिब गासैबो बे संसारनि सुबुंफ्रा हाजोंनो दाजानाय थै आरो मोदोमजों दाजानाय रावबो बुंनो हायादि आङो लोमजाया रावबो बुंनो हायादि आं गोख्रों नाथाय अनदागाफोर साफ्रोमबो देहायाव सैनांनाय दङ आरो बिथांमोनाबो गासैबो जों बयबो देहानि सैनांनायफ्रा बयनावबो दं मा हिन्दु मा ख्रिस्टियान मा मुसलमान मा सेन मे जै बाथौ ब्रह्म धोरोम जिखि धोरोम सुबुं जाया मानो बयबो गाव गावनि इसोरनाव फोथायनानै आरज बियो आरज खालामो जेरै गोथार बाइबेलाव जोङो फरायब्ला मोनो जेरेमिया बिनि जेरै 29 बालामनि 12 जिब्रैयाव जों फरायब्ला मोनगोन बाहाय लिरनाय दं आरो नोंसोरो आंखौ लिङोब्ला आरो आंनियाव फैना आरज खालामब्ला आरो आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन नोंसोरो आंखौ नागिरब्ला मोनगोन जाय गोथार बोसोना जोंखौ फोरमायदों जों इसोरनाव फैनानै गोसो गोथारै नागिरोब्ला इसोरा जोंनि नागिरनायखौ बियो खोनासङो आरो जायहा गोथारै गोसोजों इसोरखौ गाबज्रिगोन इसोरा बिनि बिनायखौ खोनासंगोन आरो बियो सोखाजानायखौ मोनगोन नङा बियो जादु मन्त्रनि जायहा बिफा इसोरनियाव आरज खालामनाय बिनि सोखाजानाया अनदागाफोर इसोरनाव आरज खालामजानाय सोखाजानाय इसोरनिफ्राय जानांगौ सोरबा सैताननिफ्राय सोखाजानाय बे सैताननि नाथाय जोंनि बिफा इसोरा जोंखौ गावनि अननायजों गावनियाव फैना आरज खालामब्ला बे सोखायो नाथाय बेखौ जादु मन्त्र होननानै जों रावबो बुंनो हाया अनदागाफोर जानांगौ सोरबा सैताननि जादु मन्त्रनि गेजेरजों सोरखौबा सोखायो एबा हिलिं खालामो बियो बबेनि बोलोजों मावदों बेखौ जोङो अनदागाफोर जोङो बेखौ मिथिनो मोनो बिनि मावनाय बिनि बुंनाय बिनि आखल आरो बिनि आखुजोंनो सिनायनो हायो बे बबेनि बोलोजों मावदों सैताननि बोलोजों जादु मन्त्रनि बोलोजों ना इसोरनि इयाव बियो आरज खालामनायनि बे बोलोजों बेनिखायनो अनदागाफोर जों बेखौ बिनि आखल आखु मावनाय बिनि बुंनायफोरनिफ्राय जों सिनायथिखौ मोनो जायहा सैताननि जादु मन्त्रजों खामानि मावदों बेखौ नायबिजिरनो रोंनांगोन अनदागाफोर
बेनिखायनो जों बेखौ नायबिजिरनो रोंनांगोन जेरै जानो हागौ बेना जादु मन्त्रनि बिजाबफोरबो थानो हागौ एबा गोथैनि हारा खर'फोरबो थानो हागौ बे जादु मन्त्रनि खामानि मावग्राफोरनि बे हाबाफारिफोर नाथाय इसोरनि खामानि मावग्राफ्रा इसोरनि रावफोरजों इसोरनि गोथार बिजाबफोरजों जेरै खृष्टानफोरनि गेजेरावबो जानो हागौ खायसे खायसे आरोबाव रांखावरिनि लबाव बिजनेसनि खालामनो थाखाय जानो हागौ गोबां संसाराव खायसे बेबायदिबो थानो हागौ जिसुनि मुं लानानै हिलिं खालामग्रा बेफोरबायदिबो जोङो थानो हागौ नाथाय बेफोरखौबो जों बिजिरगिरिफ्रा मोजाङै बिजिरनो रोंनांगोन बिसोरनि मावनाय बुंनाय आखल आखुफ्रा जिसुनि फोरोंनाय बायदि ना सैताननि फोरोंनाय बायदि बेखौ जाय बिजिरगिरिफोर आयेनगिरिफोर जायफ्रा बे आयेनखौ पास खालामनाय बिथांमोना बेखौ नायनो आरो मिथिनो गोनां जानांगोन नङाब्ला गोमोन फिथाइखौ अन्थाइ खुबैनायाव गोथां फिथाइयासो गासैबो गोग्लैजोबगोन गोरान हाग्राखौ सावनायाव गोथाङाबो सावफाजागोन आन्दायगाफोर सोरखारनि आयेना जानो हागौ गनायजाबाय नाथाय सोरखारनि आयेना गनायजाबाय होननानै खायसे नंखायजों सैथोखौबो साजा होनोबो हागौ सैथो मानसिखौबो साजा होफानो हागौ बे संसाराव आन्दायगाफोर सोरबा सैथोजों सोरबा मोजां खामानि मावनायखौबो बियो साजा होनानै जेलाव जोबोब्ला जानांगौ बे संसारनि आयेनजों देरहानो हागौ नाथाय सोरगोयारि जिउआव बे जेनबाय बेनिखायनो दिनै जोङो माखासे सोरखारनि सुबुंफोरखौ खावलायहरो नंगौ आरो सैथोआ मा नंखाय आरो सैथोआ मा बेफोरखौ जोङो नायबिजिरनो थाखाय जों जेब्लायबो मोजाङै जोङो नोजोर होनो रोंनांगोन आन्दायगाफोर 200 सेन्सुरियावबो सासे गोरों फिलसफि जाय आखा फाखा जेरै मार्टिन स्मिथआबो सानसे समाव जिसुखौ गावनि गोसोनि साननायजों एबा गावनि आइडियाजों बे मेजिसियान होननानै बुंदोंमोन बै समावबो जिसुनि आमोलावबो आरो बेखौ बे गोबांथार खायसे बुंदोंमोन आरो दानि बोथोरावबो बेबायदिनो जानो हागौ जिसुनि हाबा मावग्राफोरखौबो बै जादु मन्त्रजों मावग्राफोरबायदि बिसोरखौबो रुजुफानानै बिसोरखौबो दायाव फोनांफानो हागौ नाथाय जिसुआ बुंदों जहाननि 10 अध्यायनि 36-38 बुंदों आङो जुदि आफानि हाबाफोरखौ मावाब्ला जाय इसोर बिनि हाबाफोरखौ मावाब्ला नोंसोर आंखौ दा फोथाय आन्थाय आङो मावोब्ला आंखौ फोथायाब्लाबो बै हाबाफोरनि थाखाय आंखौ फोथाय बेनिखायनो गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर आरो गासै जायफ्रा नायबिजिरग्राफोर बिथांमोनखौ आं गुरै खावलायो सोरबा मोजां इसोरनि खामानि मावनायफ्रा बियो आफानि बादि इसोरनि बादि मावदोंब्ला बेखौ लानानै फोथाय आरो बिनि मावनाया जुदि आफा इसोरनि बादि नङाब्ला बेखौ दा फोथाय जिसुआ बे बाथ्राखौनो जोंनो फोरमायदों बेनिखायनो बै समाव जिसुखौ जेरै गोबां मानसिफ्रा बेखौबो गोबां बायदिसिना साननानै बेखौ दाय हमनो नागिरदोंमोन आन्दायगाफोर मानोना जिसु आरो बुंबावदों जहाननि 5:44 लानानै 44 बे बुंदों मानसिफोरनिफ्राय आं मानखौ हास्थाया आन्थाय आं नोंसोरखौ मिथिगौ नोंसोरनि गोसोआव इसोरखौ अननाय गैया आङो आंनि आफानि मुङै फैबाय आरो नोंसोरो आंखौ नाजावा गुबुन सासे गावनि मुङै फैब्ला नोंसोर बेखौ नाजावगोन नोंसोर माबोरै फोथायनो हागौ नोंसोर गावजों गाव बाख्नाय जानायफोरखौल' हामजायो नाथाय नोंसोरो सासेल' इसोरनिफ्राय बाख्नाय जानायखौ नायदो आन्दायगाफोर नंगौ जिसुआ मानसिफोरनिफ्राय जेब्लाबो बे मान सन्मानखौ लुबैया नाथाय जों जोबोर मान मोननो लुबैयो बे संसारनि मानसिफ्रा बे मुगानि मानसिफ्रा मा ख्रिस्टान मा हिन्दु मा बाप्टिस्ट मा लुथारेन मा जेखि धोरोमनि सुबुं मा मिनिस्टार मा अफिसार गासैबो बे गावखौल' गेदेर खालामो गावखौल' मान मोननो लुबैयो सोरबा गावजों गाव बाख्नाय जानाय मान मोननो जानो हागौ बेबायदिनो मान मोननायजों गोबांथार बेबायदिनो मान सन्माननि थाखाय आर'नाइ मोननोल' हास्थायो माबा मोनसे गामसा मोननोल' हास्थायो नाथाय जों सासेल' इसोरजों बाख्नाय जानायखौ जेरै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेरै जोंनो बेखौ फोरोंदों सासेल' इसोरजों बाख्नाय जानायखौ नोंसोर नागिर होननानै बुंदों जेरै जहाननि 5:44 बुंदों नाथाय नोंसोरो सासेल' इसोरनिफ्राय बाख्नाय जानायखौ नागिर जाय इसोरासो जोंखौ बेखौ नागिरनो थिनदों
माथाइनि 12 बालाबनि 24 सिरियाव आरो गोथार बोसोराव जेरै फोरमायदों बै समाव फारिसाइफ्रा आरोबाव जिसुखौ जेरै होनदों आरो बिसोर बेरै नागिरदों बेखौ माब्रै हमनो माब्रै लैजा फोनांनो दाबो बे मुगाया दिनै बेखौनो फोरमायगासिनो दं बियो सैतानफोरनि गोरा बेलसेबुलनि जों नङाब्ला मोदाइफोरखौ होखारा सैतानफोरनि गोरा बेलसेबुलनि आखाइजोंसो बियो भुतफोरखौ होखारो बे जब्राखौ सोखायो होननानै बै समाव माखासे फारिसाइफ्रा बेखौ नागिरदों बेखौ हमनो नागिरदों आरो दिनै बे बोथोराव आरो बे मुगायावबो जानो हागौ बेफोरबो होनाय आयेनफोरजों माखासे मोजां इसोरनि खामानि मावग्राफोरखौबो हमनोबो हागौ अनदायगाफोर जेरै लुकासनि 12 बालाबनि 10 सेरियाव आरोबाव जों खबर मोनदों बे समाव फोरबो जिसु ख्रीष्टआ गावखौनो होसोग्रा गावनि सायाव निन्दिग्राफोरखौ बुंदों मानसिनि फिसाखौ निन्दिग्राया रेहाय मोनगोन नाथाय गोथार जिउखौ निन्दिग्रा बे मालाबाबो रेहाय मोना जेरै फोरबो जिसु ख्रीष्टआ बे खुजादों बे साबुजों मुजादों जोमोदों मुजुजादों सुनि थुमै मुजादों बे गासैखौबो बियो निमाहा जोबदों अ आफा बिसोरखौ अनना निमाहा हो माने बे मानसिनि फिसा महरै फैदोंमोन बेखौ निमादों नाथाय दा फोरबो जिसु ख्रीष्टआ मानसिनि फिसा महरै गैया बे गोथार जिउनि बोलोजोंसो जानांगौ गोबां सुबुंफ्रा सोरबा जब्राफोरखौ सोखायो नाथाय बे गोथार जिउआसो सोखायो इसोरासो सोखायो सोरबा आं सोरबा बिदा फंबायफ्रा सोखाया बेनिखायनो बे गोथार जिउजों हाबा मावनायफोरखौ सोरबा जुदि बेखौ हमोब्ला बेखौ निन्दियोब्ला बेखौ नागिरोब्ला अनदायगाफोर बे मालाबाबो रेहाय मोना बे फोरबो जिसु ख्रीष्टनि गोथां बोसोननि बाइबेलनि बोसोन जेरै आङो आरोबाव फोरमायलांनो लुबैदों अनदायगाफोर नोंथांमोना नायलांबाय था आरो खोनासंलांबाय था आसाम सरकारा बावैसो सिगां एसेम्ब्लियाव सावरायनायनि गेजेरजों आयेन बिल पास खालामबाय बिथांमोननि बे आयेन बिल पास खालामनाय बेनोदि जादव मन्थ्रनि गेजेरजों मिउजिशियान हिलिं खालामनाय मोनलिया बैगियानिकनि राहा नङै एबा डक्टर मुलिनि अनगायै सोरबा बेबायदि बिनाय हाबाफारि एबा हिंसानि एबा जादव मन्थ्र दायना एबा जादव मन्थ्रनि खामानि मावोब्ला बेखौ बन्द खालामनाय जागोन बै जानो हागौ जादव मन्थ्रनि गेजेरजों आरोबाव सैथोनि मोजां इसोरनि खामानि मावनायफोरखौबो बन्द खालामफानायाव दिनै जों बेखौ नुनो मोनदों दा बिथांमोननि बिल आयेन पास खालामनायाव मा बुंबावदों आयेननि गेजेरजों नागिरनो बिथांमोना थिरांथा खालामबाय जायफ्रा मिउजिकेल हिलिं खालामो बिसोरखौ मिथिहोनाय जायोदि जामिन गैयालासेनो 5 बोसोर जेलाव थानांगोन आरोबाव बियो 1 लाख जुरिमानाबो होनांगोन बे बिला गोरा फसंजानाय जाबाय आसाम सरकारनि नाथाय बे इन्टारनेशनेल नङा बे भारत सरकारनि थाखाय नङा बे मोनसे जोंनि बे आसाम सरकारनि थाखायल' सैताननि हाबाजों जादुनि सोखानाय हाबाफारि सोरखौबा मोदोमनि आरो खर'नि जेंना खालामोब्ला गोजौआव होनाय बे साजाखौ रुजुनांगोन होननानै बिथांमोना बे बिलखौ खालामबाय आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो पार्लियामेन्टारि एफेयार्सनि मिनिस्टार पीयूष हाजरिकानि थिसनजानायाव बे सैतान होबथानाय एबा प्रिभेन्सन अफ इभिल प्रेक्टिस बिल 2024 बे बिलखौ फसंनाय जायो अनदायगाफोर आरोबाव जोङो माखासे बै समाव एसेम्ब्लियाव दान्थे बिदान्थे जानायफोरखौ जों नुनो मोन्दों जेरै बे समाव बे बिल पास खालामनायनि सावरायनायाव उकिल गगैया बे मिउजिकेल हिलिंनि सोमोन्दै बेन खालामनायनि सायाव हिमन्त बिश्व शर्मानि सायाव कुइसन खालामदोंमोन चिफ मिनिस्टारनि आखाइयाव एबा आसियाव गिदिर आखिथाम धातु आरो आखाइयाव गोजा रेशम सिजों फानफबनायखौ नुनो मोनो बिथाङा बे बाथ्राखौ उकिल गगैया बुंदोंमोन मानोना जानो हागौ बे रेशम सि गोजा फानफबनाया आखाइयाव फानफबनाया सोरबा साधुनि आखाइजों मन्त्र बुंनानै खानानै होनाय बाहायाव जानो हागौ बाहाय दङ जानो हागौ गावनि फोथायनायजों गाज्रिनिफ्राय बारग'नो हानायनि धातु ताफिसनि गाननायाव जानो हागौ गावनि फोथायनायजों एबा सोरबा अजा तान्त्रिक एस्ट्रलजारनि बुंनायजों ग्रह दाननायनि मोजां जानायनि गाज्रिनिफ्राय गनायनि दायना दायनिफ्राय बासायनाय एबा गोबां जाहोननि जानो हागौ बेफोरबो मोनसे मिउजिकेल हिलिं होननानै बे समाव उकिल गगैया बिथांनि सायाव कुइसन खालामनाय जादोंमोन
आन्दागाफोर आथिखालाव संसारा नंगौ सैताननि फाखनाव गोजावबोनायखौ जों नुनो मोनबाय एसे बेराम जाब्लानो खायसे आन्दागाफोर हिलिं खालामजाग्रानाव थांनायाव खायसे बेबायदिनो बिसोरो गावसोरनि गोसोनि साननायजों ना सैताननि बोलोजों ना माबा मोनसे रां खामायनो लुबैनायजों ना माबा मोनसे बिनि गोसोखौ सान्त्वना खालामहरनायजों बिथांमोना माखासे बुंगोन बे खायसे खायसे अजाफ्राबो बुंगोन आरो खायसे हिलिं खालामग्राफ्राबो बुंनो हागौ नोङो मानसिनि आखाइ नांदों दायना नोंखौ खालामदों जादु मन्त्रनि गाज्रि बान नांदों बेबायदि होननानै सोरखौबा गोबां बेबायदिनो सोरनिबा गोसो मैखुनखौ बेबायदिनो गोबां बुंनाय बाथ्राजों आन्दायहोयो नाथाय बेफोरबायदियासो जानो हागौ আমাৰ এই বিলখনত আমি কি কৰিছো উই আৰ মেকিং এ ভেৰি সিম্পল ডিজাইন যে যোনে যি কৰিব খোজে কৰক আমি কাকো বাধা নিদিওঁ আমি তেতিয়াহে বাধা দিম যদি নন সাইন্টিফিক ইরাডিকেট দ্য নন সাইন্টিফিক হিলিং প্র্যাকটিসেস উইথ আলটেরিয়র মোটিভ তাৰমানে হিলিং প্র্যাকটিস কৰাটোক আমি বেন কৰা নাই তন্ত্ৰ মন্ত্ৰ সব কৰিব খালি উইথ আলটেরিয়র মোটিভ যেনেকে আজমল সাহেবে যেতিয়া আপোনাক পানীৰে দুৱা দিয়ে একো অসুবিধা নাই কিন্তু পানীত দুৱা দি যেতিয়া ভোট কিনিব খোজে দ্যাট ইজ এ অফেন্স আনহাতে বিলখনৰ বিৰুদ্ধে মন্তব্য ৰাখে অখিল গগৈ দেৱব্ৰত শইকীয়া আৰু আমিনুল ইছলামে বিশেষকৈ অখিল গগৈয়ে মুখ্যমন্ত্ৰীয়ে হাতত পিন্ধি থকা আঙুঠি আৰু ব্ৰেচলেটৰ প্ৰসংগটো মন্তব্য কৰে মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ হাতত বহুত ৰঙা সেইবোৰ কথা আনিব নালাগে বহুত ৰঙা চিন আৰু আপুনি এতিয়া মুখ কৰিব না উইডল কৰিব ৰত্ন দেখে সেইবোৰ ইয়াত সেইটো কৰিব নে নপৰিব অধ্যক্ষ ডাঙৰীয়া প্লিজ সেইটো কৰিব নে নপৰিব অখিল গগৈৰ মন্তব্যৰ প্ৰত্যুত্তৰ দিয়ে মুখ্যমন্ত্ৰীয়ে মাননীয় অধ্যক্ষ মহোদয় এইটো যে মই পিন্ধিছো মোৰ নিজৰ কল্যাণৰ কাৰণে পিন্ধিছো এইটো মই পিন্ধিছো এইটো মই কাকো এক্সপ্লইট কৰিবৰ কাৰণে পিন্ধা নাই মোৰ ওয়েলফেয়াৰৰ কাৰণে মই পিন্ধিছো যাতে আপোনাৰ কালা নজৰৰ পৰা মই বাচি থাকিব পাৰো এইটোত নপৰে কাৰণ যেতিয়া কোনবাই মানুহে মোৰ 9 বছৰ বাচ্চালৈকে এৰি নিদিয়ে তেতিয়াতো মই কিবা এটা দৈবিক পাৱাৰক ল'ব লাগিব এই মোৰ হিলিং প্ৰেক্টিছটো ল'লে আপোনাৰ কেন্সাৰ বেমাৰ ভাল হৈ যাব কিন্তু ভাল নহয় তাত কোনো সাইন্টিফিক প্রুফ নাই তাত পৰিব কিন্তু যদি মানুহজনে কেন্সাৰ বেমাৰ ভাল কৰিম টকা পইচা নলয় হে খালি হিলিং কৰিছে বাহিৰৰ পৰা দেন আলটেৰিয়ৰ মোটিভটো নাথাকিলে ইয়াত নপৰে খ্ৰীষ্টান মিছনাৰী হক আজমল হক হিন্দুৰ বেজ হক আমি কোনো ধৰ্মক টাৰ্গেট নকৰো আমাৰ হিন্দুৱেও যিটো পানী জাৰা কৰে কেতিয়াবা বাহিৰৰ পৰা অহা ইভাঞ্জেলিষ্টসকলেও এনেকুৱা হিলিং কৰে আজমল ডাঙৰীয়াও পানী খুৱায় এই তিনিটা বস্তু বেণ্ড হৈ যাব চক হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই সৰুৰ পৰা শুব চেষ্টাই কৰা নাই মই কেই ঘণ্টা শুওঁ ৰাতিটো 2টাটো আপোনালোকে মেছেজ পায় 5টাটো পায় মইতো শুৱাই নাই আজিলৈকে আৰু মোৰতো নুখোৱাৰ সংকল্পই আছে সেইকাৰণে মই প্ৰতিটো ভাষণতে কওঁ যে প্ৰতিটো পল প্ৰতিটো ক্ষণ অসমৰ বাবে শুবৰ সময়টো ক'ত মইতো আজি কিমান বছৰ শুৱাই নাই দেখোন টোপনিটো কি মই দেখাই নাই না তেওঁতো আৰুতো যাব নোৱাৰে মই ক'লো কালি সব বাপ বান্ধৱে হাত তুলি দিলে যে মই আপোনাৰ লগত আছো এটা যাবতো নাযায় আৰু মই যেটো কৰি গৈছো লগত বেন্ডেজ লগাই গৈ আছো জাগা নাই আৰু তেওঁ যাম বুলি ক'লো তেওঁ গলে মানুহ উঠি গুচি যাব ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক ট্ৰাইবেল জাগাত থাকিব বটদ্ৰবা ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক নহয় সো এইটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ উপৰিও হেৰিটেজ বেল্ট এণ্ড ব্লক আৰু হেৰিটেজ বেল্ট এণ্ড ব্লকত ট্ৰাইবেলটো থাকিবই তেওঁলোকে অসমৰ খিলঞ্জীয়া জাতি माखासे अजाफोरजों गेलेनानै आन्दायगाफोर गोबां बैज्ञानिक राहाजों डक्टरफोरजोंबो फाहामजासेयावबो बेरामाबो हामाखसै रांखावरिबो जोबलांबाय अब्ला मा खालामनो राहा गैयै सुबुङा सोरबा इसोरनि बोरजों आरज खालामजानो थाखाय जेब्लाबो नागिरो मानोना जोंनि गोथार बाइबेलाव 1 करिन्थियानि 12:8-11 जेरै फोरमायदों आन्दायगाफोर मानोना गोथार बाइबेला जोंखौ बेहाय फोरमायदों
इसोरनि होजानायफ्रा गुबुन गुबुन खायसेनि सोखानो हानाय बे बोलोखौ होदों खायसेनो मोनदांनो हानाय बोलो खायसेनो बिनो हानाय बोलो सोरनोबा गाहाम खौरांखौ फोसावनो हानाय बोलो सोरनोबा बिजिरनो हानाय बोलो खायसेबा फोथायनो हानाय खायसेबा गुबुन गुबुन रावजों बुंनो हानाय बे गासै गोथार जिउनि बोलोजों मावनाय एबा इसोरनि मावनाय गासै बे गोथार जिउआ बेबायदि गुथा बरदानखौ होयो बेनिखायनो अन्दागाफोर बेफोरनि बोलोजों मावनायफोरखौबो मा बेबो मिउजिकेल हिलिंआव थाङो नामा नाथाय बेखौबो बिजिरगिरिफ्रा सानथुमगिरिफ्रा एबा जायफ्रा आयेनखौ पास खालामग्रा बिथांमोना साननो नांगोन अन्दागाफोर दिनै बेफोर गासैबो रांखावरि जोबखोलांनायाव जादों मोन्थोरजों गेलेनायाव थाखा फैसा जोबलांनायाव अजाफोरजों गेलेनायाव जेरैबो राहा मोनाखिसै बेबायदिनो गोबां फुजा होजायावबो जेरै सोखाजायाखै अब्ला बिथांमोना बेबायदिनो नागिरो बे समाव नागिरनायाव जिसु ख्रिस्टआ जेरै माथाइनि 11:28 बुंदों ओइ मेंनाय आरो बिबान गेलेबानायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायनो होगोन गोबां थाखा फैसाजों गोबां दुखु जेंनाजों जानो हागौ गावनि मावनाय पापफोरनि थाखाय बेबायदिनो दुखु सैनांनायाव गोग्लैनायाव बे मेंबाय बे समाव जिसु ख्रिस्टआ बेनिखायनो बै मेंनाय दुखुआव गोग्लैनाय सुबुंफोरखौ बे गावनि लिंहरदों ओइ मेंनाय आरो बिबान गेलेबानायफोर नोंसोर आंनियाव फैदो आं नोंसोरखौ जिरायनो होगोन आरो बिसोरखौ जायफ्रा जिसुनाव फैयो बेबायदिनो सोरबा गावनि फोथायनायजों सोरबा जब्राफ्रा हामदों सोरबा बिनायनि गेजेरजों आरजनि गेजेरजों सोरनिबा बे गोबां अजा डाक्टार मुलि जानायावबो हामैफ्रा इसोरनियाव फोथायनानै जिसुनाव फोथायनानै एबा सोरबा गावनि इसोरखौ फोथायनानै खुलुमनायाव बेबायदि जब्राफ्रा हामदों अब्ला बेखौ जोङो सोरबा मिउजिकेल हिलिं होननानै जेनेबा फोरमायोब्ला बे गोरोन्थि जागोन बेनिखायनो अन्दागाफोर दिनै आङो गुरै बयखौबो खावलायहरबाय दिनै गोबांथार संसाराव जाबोनाय एबा जाबोगोन बेनिखायनो बे गासैनिफ्राय जोङो सिरि मोननानै थानांगौ अन्दाग्रा आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर जों बे गासैबो बिल पास जाबाय होननानै जों गावजों गाव सौथु नाङा सोरबाफोर बेबायदि जादुनि गेजेरजों सैताननि गेजेरजों खामानि मावनायफोरबो दङ संसाराव बेबायदि सैताननि गेजेरजों सोरखौबा सोरनि फिसायाव हिंसा खालामनाय बेबो जादों पाप बे सैताननि खामानि आरो बिसोर नोरोगनि लामा जों बेफोरनिफ्रायसो गोजानाव थानांगौ आरो बेफोरखौसो जानो हागौ बन्द खालामनो थाखाय बेखौ बेन खालामदों बेनिखायनो फैदो अन्दायगाफोर जोङो थार सैथोनि लामाजों आगान सुरनि आरो इसोरनि लामाजों जों आगान सुरनि आरो जों बयबो बे संसाराव ज' जानानै आफा इसोरखौ जों खुलुमनि आरो जों रावनिबो सायाव दुखु मोननाय एबा बेरेखा जानाय सोरबा सरकारनि सायाव बेरेखा जाजासेनो जों बिथांमोननि थाखायबो जों आर'ज खालामनि जाय बिथां हेमन्त बिश्व शर्मा फिजिअ सार्जारिका आरो बिथांमोननि गासैबो मिनिस्टारफोरनि थाखायबो जों आर'ज खालामगोन गासैबो संसाराव थानाय राजाफोर जा अफिसार इन्जिनियार डक्टर गासैनिबो थाखाय जिखि धोरोमनि बेनि थाखाय जों बयबो इसोरनाव आर'ज खालामनि अब्ला बे संसाराव इसोरनि रायजोआ फैनाय बायदि बेखौ बुंनानै फोजोबबाय जिसुआ बाख्नायजाथों गोजोन्थों